बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 3 मार्चनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। क'क्राझारनि दानसोरां बसुमतारीनि सिमांनि आन्दोआव क'क्राझारनि प्रदीप कुमार बसुमतारीनि सोरखौ सोर मालाय सान्दों, जोंसार नार्जारीनि नेवसिजानाय गोसो, कामरुपनि मुकुट प्रसाद बर'नि जखायथाम दावसा, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वरगियारिनि फोथाय खेबस' आंनि मिजिं, बाक्सानि रैदोम बर'नि दा नोंथ' लाइमोनसा, अभिजित नार्जारीनि सोलेरा आंनि, निर्मल चन्द्र बर'नि आंनि हेंथा, रोमै मसाहारिनि सिमां, जलिसन मसाहारिनि नों अनजालिखौ, आरो सन्जय बसुमतारीनि आं नोंनि खन्थाइया सेबखांजादों।